Hello semua tu. Oh ni orang. Oh ni bisu orang tu sinaibai mata. Bajwi catering group ni. Pura ni. Video ke besi na ya. Nunggu nama. Boro hinjau. Ma Bajwi. Namun baik namun akui. Bere. Damma menbai. Cek cover kana, bos kana. Alena Bodoland. Naidu. Wah. Na sehom na pui baik nama rabi sulai. Ma Bajwi. Namun baik namun akui. Bere. Damma menbai. Matu buah pre. Giel dengan giel. Matu singi nase. Ayo, woi. जों हानि फुख्रिनिसो खावना लाबोआखैथ' बाजैया ओइ फुख्रिनिसो ओमफ्राय नै बे सिंगि मासजों बिराद मा होनो जोजाबायनो नै बाजैयाबो जोजाबायनो बेयाव जोबाय मा आथिं साबाय करता है आथिं ओना जांगा दो आथिं इको मिता आथिङाव आथिङाव जोजाबाय बिसोरो ओमफ्राय खिन्थु माथो बुंबावनो आरो दा मोनाव गोथाव जासिगोन आरो ओमफ्राय नै ओरैजाय दं आबै मा खबर मोजां ओमफ्राय नै जोंना आनै दोङो ओइलाय आनैयाबो रोङो आनै नायलाय बिथिं मा खौरां मा खबर मोजां ओइलाय जोंना गासैबो हाखाजोबोलै खाथ्रासो ना बै अंखायमे दासो ओमफ्राय दायो दसेनि उनाव कानपुराव थांसै आरो ना हाबा जाहैनो कानपुर माने खोमापुर ओमफ्राय बेबायदिनो ओंखारलांबाय जोङो नै ओमफ्राय हाग्रा गेजेर बैग्रि गेजेर बैग्रि दंथारो माथो नै लोगोफोर थ' जोङो सफैबाय कानपुर ओमफ्राय नै जायगायावनो सफैबाय जोङो स' दिस इज कानपुर बे कानपुरा मोनसे बिराद मोजां समायना रमायना गामि थ' बे गामियावनो दिनै हाबा जागासिनो ओमफ्राय बाजैखौ लाबोदोंनो मा होनो माबा थारायबारि हरिसिंगानिफ्राय थ' जोङो हाबसै र' दहायनि सिलिखा जानायखौ गारनोसै थ' नै सफैबाय एन्ड हाबसै इधर से हाया हाबसै दे Sofiaनियाव थांबाय दसे सफिया नै जोंना बसआ कापुरफ्रानि बस माथो गेदेर ड्रेगन फ्रुटसो माथोब्रा नै नायदो ड्रेगन फ्रुटआबो दस्रा कालार खालै आदाखौथ' लोगो मोनबाय थाखायो बाजैखौबो लोगो मोनबावबाय आरो थ' लोगो हमसै आरो ना Congratulations. Thank you. Sudah ditakar. Okay. Nei, माथो बिराद मोजां गान मोसागासिनो ब्रा
हाबा होलायनोसै आरो नै आरो सोरखौबासो लोगो मोनलायबाय आरो ओइलै Cek cover kana, bos kana. Alere Bodoland Hembrom kana. हागोन नामा नोंसोरो हागोन बिदि गैलै आरो Alere node bapla te. Follower na jenggo. थैंक यू Alere node bapla te sukri jil nema, sim jil nema, joto nema. Ape joto hujme he. Bodoland Hembrom sange. सुक्रिजिल जागोन जोङो सुक्रिजिल ना बाजिया गेजेराव बिराद डिस्टार्ब मोनगासिनो दां ओमफ्राय बिसोरो मा जायोथाय मा जागोन सुक्रिजिल नामा दाउ बेदर गुदु आरो बिसोरो सिमजिलसो जागोन नो ओमफ्राय नै आदैया ओमफ्राय आदैया मा रानगासिनो थोरसि कागजनि थोरसि आरो आंखौ माबा बुंगासिनो बर' लानांगौनो बर' हिनजाव ओमफ्राय मोनाबालाय सोरबा बर' मोनगोन नामा आङो मोनगोन Saat haba जायोब्ला new life हनै बिसोरो आंखौ सिनायफैबाय माथो बाजै केटारिं ग्रुपनो पुरानि नंगौ नामा थेंक इउ माथो सिगनेचार स्टाइलखौबो रोंजोबो गासैबो हेल'खौ सुक्रिजिलखौनो होख्लायसैलै दानाबा दहाय सुक्रिजिल जायासैना दायो जानोसै आरो नै दिनैसो मोनजाबायलै नारजिखौ हाबायाव नारजि नङा इयो थास' थास' आच्छा औ थास' आयौ बिराद स्लिव हाबखागोन माथो होमबा माला हाबलांगोन पात्ताखौनो मोननाय नङा नै बेनो जादों नारजि बिराद गोबावनि उनावसो बे नारजिखौ मोनजाबायलै हाबायाव मा होनो मोनजायाखैमोन आङो हटेलावसो मोनजायोमोन बर'नि हाबा नालाय थ' नारजिया थानांगौब्रा आंनो नांलामोनलै दे हनै दाउ बेदरखौबो पिसनै जानोसै आरो ना माथो आरो हनै दाउ बेदर लाबाय नै दाउ बेदर दे जादो माथो हाथाया बिराद गोराथारबायना ओंखामखौथ' बिराद मोजाङैनो जाहोखाबाय आंखौ माने उदैयानो फुल जाबाय अभार पेकिं जाबाय ना ओमफ्राय नै बिसोरनो जादों बाजै केटारिं ग्रुप बिसोरबो जोंनि स्टाइलखौ मिथियोब्रा बिसोरो हेल'खौ आरो ना देलाय बुंलाय होनबा हेल'खौ एलाय नुबाय दा औ थ' बिथांमोनानो जादों बाजै केटारिं ग्रुप पुरानि गराइबारिनि आरो ना बे उदालगुरि कलेज खाथिनि आरो फान्थाव कलेज खाथिनि नोंथांमोना जुदि बिसोरखौ माने लिंनो हागोन आरो ना बिराद मोजाङैनो रानखायो ओमफ्राय थख' मोजाङैनो स्राय रानखायो आरो ना ओमफ्राय नै UC कलेजनि खाथियावथ' नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन आङो बिथांमोननि डिसप्ले माने कन्टेक्ट नाम्बारखौ आं डिसक्रिपसनाव होना होगोन ओंखाम जाखांनाथ' गय मोनजाखायो थ' बेनिखायनो आंथ' गय जाला माथ' फाथैखौल' जानोसै आरो बोरमा बायदि नै फंबायमोना जोंनि फेमिलिनिनो आरो ना बिसोरो फाख्रिबारिनि ओमफ्राय बे बाजै केटारिं ग्रुपजोंबो फट' मोनसे लाबाय लोगोफोर बापरे एफा सुपार एफा माने सुपार चार्ज मोसागासिनो ना थ' दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै थ' नोंथांमोना अननाय होनायनि थाखाय जोबोर साबायखर ओमफ्राय जायफोरा गोदान अननानै लाइक शेयार ओमफ्राय साबस्क्राइब खालामो बेखौनो आसा खालामनानै दिनैनि भिडिअखौ एसेबांनो दोनथ'नोसै गोजोनथोंसै टाटा